हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायग्रोनानै लाबाय नोंसोरखौ लोगोफोर बयखौबो जोंहा दिनै आलासि फैगासिनो दङ नालाय लोगोफोर ओमफ्राय बिदिनो संनाय खावनाय सोलिगासिनो दं आरोखि लोगोफोर नोंसोरबो नायलांफाबाय थादो बिदिबा आंजों लोगोसे दङ आलासि फैगासिनो दं नालाय दिनै जानुवारिनि 2 तारिख लोगोफोर अमा बेदरजों आलुजों एवगासिनो आं आरो बैजों सबाय आरो बैयाव एवबावगासिनो बायह्रायाव अमा मा होनो बोरमा बेदर नाया मोनखांबाय मैथा ना आंनि दा माबानायनि खोमा खाथियाव खेब्रा माथो हाजोबबाय मेलेम लोगोफोर जोंहा दिनै पिकनिक जानो नागिरदों ने आलासिफोर फैगासिनो दं जेनेबा आखाइखौ बिदि खालामबाय थानो आरो बाबा नायलांबाय थादो बिदिबा आंना फिसालाना हाथायानो गजोबथारबायलै लोगोफोर बे जोंनि आनैयाबो जोंनाव फैदों दिनै आलासिफोर फैनायखाय हाय नरानै हाय नर ayah नै लोगोफोर जोंना आलासिया नै जौबो लाबोदों जौ माइब्रानि खोमा ने माइब्रानि ओमफ्राय नै आसारबो थेमा लाबोदों जोंना आलासिफ्रा बिराद मोजां गोजा बिसोरो अनेक बुस्थु लानानै फैयो जौ आसार आरो माबा माबि लाबोबावदों ओमफ्राय नै ओरै आलासिनो साहा रेडि बानायगासिनो लोगोफोर आलासिनो साहा लुगासिनो नै लोगोफोर
थाबाय थाबाय फैनो रोंबाय